गासिबो गुवाहाटियाव थाहैनायफोरानो मोजां नङा गाज्रिजोब एक्टरफोरा बिदि सानना लानाय बा बिदि होनग्रा मानसिफोरनि थाखाय फंनैसो बुंनो सानदों नंगौ नोंथांमोननि बुंनायाबो नंगौ गुवाहाटियाव मेरला हामा हामा मानसिफोरानो थायो बाट बेफोर हामानि गेजेराव 80%आ हामा गुवाहाटियाव 80%आ हामा दङब्ला बे 80नि 20%आवनो मोजां मानसियानो दं थ' दा जोंनि समाजाव मा जाखो सानै गाज्रि मानसिफोरनि थाखायनो गासिबो मोजां मानसिफोरा गाज्रि मुं मोनफानो गोनां जायो दा गुवाहाटियाव फरायनो थाहैनायफोरा दं मेरला मोजां दं मोजांबो दं दा बेनि लोगोआव बेफोराव बिराद गाज्रि मानसि दंना बिसोरनि लोगोआव बिसोर मोजां सुबुंफोराबो गाज्रि दंखायो थ' बिदि आरो मानसिखौ माने बे मानसिनि केरेक्टारखौ मिथियावसेयानो नोंसोर मानसिफ्रा माने जाज खालामनो नाङा आरोना मानसिखौ आं नुबोदों मानो होनबा आंबो गुवाहाटियाव थाना फैनाय आंबो गुवाहाटियाव थायोमोन दाथ' न'आवनो दंफैयो कचिं जोबनायखाय थ' आंबो नुबोबाय सोर मानसिया सोर बोरै जोंबो मिथिगौ जोंबो थानाय मानसि थ' गोबां मेरला मोजां मानसि दं जोंबो मोजां मानसिखौ लोगो मोनदों ओजों थांनानै बिराद मोजां मानसिखौ लोगो मोनदों खायफाया एसे एनै बेरायो दिसुन सिख्लाफोरा बेफोर बेरायनाय सिख्लाफोरा गाज्रि बेफोर नङा माने एसे एनै गावनि हेल्थखौ मोजां लानो बा साननाय हनायफोरखौ एसे नेचाराव गिदिंबा एसे मोजां मोनोना मानसिफोरा मेन्टेलिटिफोरा थ' बेनि थाखाय खायफाया एसे एनै गिदिङो थ' बे गिदिंनायखौनो मानसिफोरा गाज्रि सानो थ' आं जेबो बुंलाय बेखौ माने बिदि नेगेटिभ साननायखौ नोंथांमोना अभारद्राय साननांगौ साननायाबो जादों मोनसे गाज्रि नङा बाट बेफोर मोजांनि गाज्रिनि गेजेराव 20%आनो मोजां दं बेयाव थ' गासिबो बिदि मिन्थियावसानो जानला मानला गुवाहाटियाव फरायजोबनाय थाहैजोबनाय मानसिफोरानो बिदि होननायखौ आं दा खोनागासिनो नुबोगासिनो माने मानसिफोरा बिराद होनग्रा दं आंखौबो होनहरो दा मानसिफोरा थ' बिदि दा होन मानसिनि केरेक्टारखौ मिन्थियाबा बिदि होननाङा